ओम सतगुरु बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै जों मोनसे गोदान आयदा लानानै फिन ब्रह्म गियाननि बे आयदानि गेजेरजों जोङो फोसावनो लादों। बेनो जाबाय सावरायगिरि महरै जोंनि गेजेराव दङ उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी बे आफाया दङ। दा बे आफानिफ्राय जोङो दख'रानि सिङाव माखासे प्रजेक्टनि गेजेरजों हाबा मावनाय आरो जौगाखां हाबाफारिफोरनि सायाव जोङो गुवारै मिथिनो बा मिथिहोनो नाजागोन। दा उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि बेन्दोङाव थानाय माखासे गामिफोरखौ लानानै गोबां प्रजेक्ट लानाय जोङो मिथिनो मोनदों। दा बिथां अनिल बसुमतारी बे बाबानिफ्राय जोङो बे गासै खोथाफोरखौ जोङो मिथिनो नाजागोन। गिबियावनो अनिल बसुमतारी बे आफानिसिम ब्रह्म गियानी जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। खुलुमबाय आफा। साबायखर। दा बिथांनिफ्राय जोङो दख'रा आफादाव जि प्रजेक्ट लानानै जिथु बे सैथो धोरोमखौ फोसावनाय बा फेहेरनायाव माबायदि हाबा मावबाय थादों बेनि सायाव एसे आफाखौ आङो फोरमायनो थाखाय खावलायनाय। उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धर्म आफादखौ बोरै दैदेनलांनो जों बेखौ बयनिफ्राय दैदेनगिरिनिफ्राय बोसोन लानानै बयजोंबो ज' रायलायनानै बोरै डेभेलप खालामनो हागोन जों बेखौ खामानिखौ मावनो नाजागासिनो दं। सिगाङावनो जोङो उदालगुरि आन्चलिकआ जों बेहाय आंनि दिनखौ आं बुंगोन। जों बिबान लानाय लोगो लोगो जों प्रत्येक गामियावनो गामि गामि हाबनानै जों प्रत्येक मन्दिरखौनो जोङो नागिरदिंहैदों। थारमाने जोंनि उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धर्मनि सिङाव थानाय 41टा गामि दं। बे 41टा गामियावबो जोङो गामि गामि थांनानै मन्दिरनि हाल सालखौ जों नायहैग्रोदों आरो नायहैखांनानै जोंनि बे प्रस्ताबाव लिरनाय दंखायै बादियै बबे गामियाव थांखि बादियै बबे गामियाव जों दुखिया गामि मन्दिर लुनो हाया बे गामियाव जों दिनै गंफा गंफा मन्दिर लुबोबाय थादों। बिदिनो जों गंथाम मन्दिर लुबोखांबाय। सिगाङाव जोङो दालखाथायाव लुबाय, दालखाथानि उनाव अन्नायपारा उनाव जों बेगापारा लुखांबाय आरो जों सानबावदों आरो लुबावनो हाबावगोन नामा। आरो लोगोसे जों दा बावैनो उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धर्मआव मन्दिरावबो जों मन्दिर गायसननो थांगासिनो दं। निस्सय नैबे जुलाइ मासावनो जों बेखौ गायसननो सानदों। थिग बिदिनो जों बांसिन जों मन्दिरखौ गुरुत्थ' होजेनदों। मानो होनबा जोंहा इसोर खुलुमनोबा जों अखा बार बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोंनो मन्दिरा गोनांथि जायो। दा मन्दिर गैयाबा जोंहा जैग' होनायाव बिराद असुबिदा जायो। ओंखायनो जों बांसिन जों मन्दिरखौ जोङो बांसिन गोनांथि सानग्रोदों आरो। थिग बिदिनो जों गामि गामि थांनानै जोङो गामिनि मानसिफोरखौ जों बुजायहैदों। बोरै न'खरनि गथ' गथायखौ बोरै फोरोंनांगौ, गिदिर गोलावखौ बोरै सनमान लानांगौ, बिमा बिफाखौ बोरै सनमान लानांगौ, बोरै गामिनि मोजांनि थाखाय थिग बिदिनो न'खरनि मोजांनि थाखाय समाजनि मोजांनि थाखाय बोरै खामानि मावनो हायो बेखौबो जों बुजायबोदों न'खर न'खर थांनानै। आरो इसोरखौ माबोरै खुलुमनांगौ, इसोरजों जेब्लाबो अनजानाय खामानि मावनांगौ। इसोरजों अनजानाय खामानि मावबासो आरो बिमा बिफानि अनजानाय खामानि मावबासो आरो गामिनि अनजानाय खामानि मावबासो समाजनि अनजानाय खामानि मावबासो जों गावनि नामखौ जों गोजौआव थिसनहोनो हायो आरो बिदि साननानै जों गामि गामि बेफोरखौ बुजायबोनाय जादों। आरो आं बेखौबो बुंबावगोन, जोंनि उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धर्मनि सिङाव जोंहा नेसनेल गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेसनेल एकाडेमि होननाय मोनसे स्कुल दं। बे स्कुलावबो जोंहा जथेस्थ' साथ्रफोर दं। बेखौबो जोङो मोजाङै फोरोंबाय थादों। थांनाय बोसोरावनो जोंहा फार्स्ट मेट्रिक परिखा होदोंमोन। बे मेट्रिक होनाय परिखायावबो 13 जननि बिथोराव 12 जनानो पास खालामनो हादों। थिग बिदिनो देग्लायबो 9 जननि बिथोराव 9 जनानो पास जादों। नाथाय सासे साप्लिमेन्टारिसो पास जादों आरो। दा जों बेफोरखौ नायनो थाङोबा जों खामानिखौ जों मावनो नाजागासिनो दं आरो बेनिफ्राय साबसिन मावनो जों नाजागोन। आरो जों थाखा फैसाखौ बोरै फेहेरनो आरो बोरै गामिनिफ्राय लाबोनो हानो, थिग बिदिनो जों प्रत्येक गामि आफादनिफ्राय जोङो
थिंख्लि आरो जन्न खरमुरि बेखौ जों खांबोबाय थादों थिग बिदिनो जोङो प्रत्येक गामियावनो जों बिथोन होबोदों इसोर खुलुमनाय समाव बोथिसे ओंखाम जानायाव बे माइरंनिफ्राय मुथासे माइरं दोननायनि आरो प्रत्येक दिनावनो थाइनै थाइनै इसोरखौ खुलुमनानै थाइनै थाइनै दान होनायनिबो जोङो बेखौ खावलायबोबाय थादों थिग बिदिनो जुदि जोंनि आइ आफामोना बे खोथाखौ मानियोबा निस्सय जों साबसिनबा साबसिन डेभेलप खालामनो हागोन आरो उनाव जों बहुद मोजां खामानि मावनो हालांगोन आरो जों जि एसे फैसा मोनदों बेजोंनो जों थाखा एसे रां फेहेरनो थाखाय जों गामि गामि एसे एनै सुदनि फैसा होनाय जादों आरो बे सुदखौबो आइ आफामोना लादों आरो हरगासिनो दं आरो बे सुदनि फैसाजोंनो जों स्कुलनि दरमा होनो हादों आरो जों मोजां मोजां खामानि मावनो हादों मन्दिर लुनो हादों बायदिसिना सोरबा लोमजानाय साजानायाव एसेबाबो जों अनसुंथाइ हरनो हादों आं सानो जे बिदिनो जों मावलांबाय थाबानो जोंनि गथ' गथायफ्राबो फरायनायाव निस्सय मोजां जालांगोन आरो बयबो मोजां जागासिनो दङ आरो जोङो प्रत्येक बोसोरावनो फार्स्ट डिभिजन पास जानायनो जोङो माननि होयो आरो जोङो एबारबो जों थांगासिनो दं जोंनि उदालगुरि आन्सलिक लाइमोन सेंग्राफोरखौ जों बिथोन हरदों जे एबारबो जाहाथे प्रत्येक गामिनिफ्राय बेसेबां जन मेट्रिक पास जादों बिसोरनोबो जाहाथे जोङो माननि होनानै बिसोरखौ आरामै बुजायहरनो हायो जोङो इन्जिनियार बोरै जानो हायो डक्टर बोरै जानो हायो आरो मा फरायबा मा जागोन जों गोरों गोरों मानसिखौ लेंहरनानै बे मिटिंनि गेजेरजोंनो बुजायहरनानै जों बिदिनो प्रत्येक बोसोरावनो गथ'फोरखौ जों बिदिनो उत्साह मोन 47टा मोनसे गिदिर मोन 47टा गामिखौ लानानै उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादा दाजादोंबा बिराद गिदिर दख'रा आफाद हिसाबै मोन 41टा गामि आफाद थानाया बिराद गिदिर होननानै जोङो बुंनो नांगोन दा बे गिदिर गामियाव नोंथांमोना बोसोरे हमनानै ला गंसे बा गंनै गामि गामि मन्दिर लुफुं बे 47टा गामियाव माबोरै मा समाव मन्दिरफोरखौ लुफुंजोबनानै होगोन ना गासिबो गामिनिनो बे मन्दिर लुनायनि हाबाफारिखौ गासिबो गामियावनो खालामगोन ना माखासे गामि नायनानैल' बेफोरखौ मावनाय जागोन बेखौ एसे फोरमायना होदो नोंथाङा थिगखौनो सोंदों जों प्रत्येक गामियावनो होनो हाया जों जेराव गामिया दुखिया रांखान्थि बिथिङाव गाहायाव गोग्लैसोनो हानाय बे बाबामोना थाखा खांनानैबाबो मन्दिर लुनो हाया बिदि गामियावसो जों हरनाय जादों थिग बिदिनो जों नोजोर खालामदों जे बिदिनो फ्राय 10टासो गामि दं बे 10टा गामियाव जों लासैनो हरनो नाजागासिनो दं आरो आच्छा बेसेबां रांनि नोंथांमोना बे मन्दिरखौ लुदों जोङो मन्दिर गंसेयाव फ्राय 1,50,निफ्राय 65,000 थांदों आरो दा 1,65,000 सिम थांदों आरो मिनिमाम 155 ओमफ्राय मेक्सिमाम 165 जों लुना होनो हादों आरो दा नोंथाङा बुंबावदों समाज फोसाबनाय बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमिखौ खाजियामाटियाव गायसननानै नोंथांमोना सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावगासिनो दं बेबायदिनो समाज फोसाबनाय बिथिङाव मा हाबाफारिफोर लादों बेखौ एसे फोरमायगोन नामा जोङो बे स्कुलनि गेजेरजोंनो प्रत्येक बे जा गुरुदेव कालिचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमि स्कुल खुलिनाय लोगोसे जों बे बेसेबां गार्जेन दं बे गार्जेनफोरखौबो लेंहरनानै जों आराम 2 मासनि गेजेराव जों मिटिं लायो बे मिटिङावनो जों गथ'फोरखौ बोरै फोरोंनांगौ बोरै सुबिदा होनांगौ मा खालामनांगौ बेखौ जों आराम गार्जेनफोरखौ बुजायहरो आरो थिग बिदिनो गथ'फोरखौबो बिमा बिफानि खोथा लानांगौ गिदिरफोरखौ सनमान लानांगौ इसोरखौ खुलुमनांगौ आरो बयनिफ्रायबो इसोरनि आशीर्बाद लानांगौ बिमा बिफानि आशीर्बाद लानांगौ गिदिर गोलावनि आशीर्बाद लानांगौ आरो लोगोसे गावनि फरायनाय समाव फरायलांनांगौ साब सिखोन लाखिनांगौ खेला धुलायावबो थानांगौ आरो गाज्रि मुवा जानो नाङा आरो गाज्रि जुमाय बा माबा लोंनो नाङा फेग्रा मुवा लोंनो नाङा होननानै जों बुजायबोबाय थादों ओंखायनो निस्सय गथ'फ्राबो आं सानो निस्सय मोजां जाबोगोन होननानै आं सानो आरो समाजारि बिथिङाव माबाफोर जर'खा हाबाफारिफोर लादों नामा समाजारियाव फोसाबनायाव लाबाय थादों जों दा डिस्ट्रिक्टनि प्रसासननि बिथोन हरनाय बादियै जों प्रत्येक रबिबाराव जिल्ला मन्दिराव सांग्रांथि मोनसे मेल लानाय जादों बे धर्मआ
बे सांग्रांथि मेलजोंनो जोंनि ब्रह्मनि तथ्य बिनि मा तथ्य दं बोरै गियान आहरन खालामनो हायो बेफोरखौ बुजायगासिनो दं। बेयो प्रसाद संसदआवसो गोग्लैगोन। जों गागिनि आफाद नालाय जों प्रसाद संसदखौ नेहरनानै बाहाय धर्मनि गियान होनो थाखाय जोङो बिथांमोनखौ आयदामिक सरसा होनो थाखाय जों प्रसाद संसदनि मानसिखौ खावलायनाय जादों आरो। मोनसे हाबाफारि नुनो मोनदों थांनाय समाव उदालगुरि आन्चलिक ब्रह्म धोरोमनि मैखोम नाजानायावनो फेग्रा मुवा आरो उन्दै बैसोआव हाबा जानायनि सायाव बेबायदि समाजारि बिथिंनि मोनसे सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों। दा बेनि सायाव माबाफोर मोजां फिथाइ नों आफाया एसे फोरमायगोन नामा? नंगौ, जोङो थांनाय बोसोरसेयानो जायाखै जों खायजामाथियाव मोनसे मेल लानाय जादों। उन्दै बैसोआवनो हाबा लानाय, गाज्रि मुवा जानाय, ड्राग्स जानाय, जुमाय लोंनाय बेखौ होबथानो थाखाय जों मोनसे गिदिर मिटिं लानाय जादों। बाहाय जोंहा जोंनिनो मानगोनां डक्टर अजित बर'खौबो लिंहरनाय जादों। थिग बिदिनो खायजामाथि हाइ स्कुलनि मास्टारखौबो लिंहरनाय जादों। बर' साहित्य सभानि जोंहा गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारिखौबो लिंहरनाय जादों। बिथांमोननि माबानायजों जोंनि जि साननानै लिंहरनानै बिथांमोना मोजाङैनो बुजायलांदों। उन्दै बैसोआव हाबा लायोबा मा जागोन, मा जायो, जुमाय लोंबा मा जायो बेखौ आरामै बुजायलांदों। आं आसा खालामो बिथां नीलकान्त गयारि आरो बिथां डक्टर अजित बर'मोननि खोथाखौ लायोबा निस्सय जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाया निस्सय गोमालांगोन। आरो गाज्रि मुवा लोंनाय जेनेबा जुमाय, ड्राग्स लोंनाय, माबा लोंनाय निस्सय बेयो जोबलांगोन। आरो जों दा नुदों उन्दैयाव बैसोआव हाबा जानाया दासिमबो जों जानाय नुवाखै आरो जानायबो नंला होनना जों सानो। बिनि सायाव जों जेब्लाबो नोजोर लाखिगोन। माथ्र' बे सरखारनिल' नङा, जोङो धर्मनि गेजेरजों आरो समाजनि गेजेरजों समाजारि आफाद हिसाबै जोङो गामि बेहायनो जों गामियाव जेनेबा आं दंबा जों गामिनिखौ आंनो आराम नायबाय थागोन। सोर उन्दै बैसोआव हाबा जानो नागिरदों जोंखौ जेब्लाबो होबथागोन। आरो जों होबथानो हायाबाबो जों सरखारनि सहाय लानानै जों बेखौ जेब्लाबो होबथानो नाजागोन। आरो जेराव नुनो मोन्दों माथावरि अबेबा दलंफ्राव सिगारेट सोबनाय, जुमाय लोंनाय नुनो मोनो। जों बाहाय थांनानै जों बेखौ बादा हैदों, बुजायहैदों। गथ'फोरखौ सोंदों नों बबेनि। जों नुनो मोन्दों गोजाननि मानसिफ्रा बे कलेजाव फरायफैनाय, सोरबा मिसनाव फरायफैनाया माथावरि आरो दलं सिगारेट माबा सोबनाय नुयो। होमबाबो जोंनिनो फिसा होननानै जोंनिनो बर' होननानै जों थांनानै बुजायहैयो बिदिखौ दासोब मासोब। दा जों नुनो मोनबाय बिदियावबो मानसिफ्रा खम जालांदों आरो बे जमा जानायाबो। निस्सय उनाव मोजां जालांगोन जों होननानै जों आसा खालामो आरो। दा मिथिनो मोनबाय उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादा धोरोम आफादनि गेजेरजोंनो गोबां सोलोंथाइ बिथिंनि, समाजारि बिथिंनि आरो रांखान्थि बिथिंनि गोबां हाबाफारिफोर लानायखौ नुनो मोनदों। बिथांमोना नोजोर होदों उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फेग्रा मुवा बाहायग्रा माखासे उदां लाइमोनफोरखौ ज' जानानै जिथु फेग्रा मुवा बाहायनाय आरो गावनि जिउखौ बेसेन गैयै खालामनानै लानाय, नोरजिया खालामनानै लानाय बेफोरखौ बिथांमोना बुजायनानै हानाय सिबांखौ होबथानो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। आरो रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय गामिफोराव थांनानै बिथांमोना मन्दिर गैयै जायगाफोराव मन्दिर लुना होदों। आरो गोबां गोग्लैसोनाय ओनसोलाव एसेल' मासुल लानानै बिथांमोना गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेशनेल एकाडेमिखौ गायसननानै सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनायखौ बिथांमोना बे हाबाफारिखौ लाबोबाय थानायखौ नुनो मोनदों। आसा खालामो फैबाय थानाय समफोराव आरोबाव बेबायदिनो गोबां बिथिङाव हाबा मावनानै समाज जौगानायनि, जोंनि सोलोंथाइ जौगानायनि, रांखान्थि जौगानायनि गोबां हाबा मावलांनो हागोनखौ आसा थिदों। बे समाव जोबथारनायाव आङो जोंनिनो मानिजाथाव उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी आफानिसिम बे गावनि बेसेन गोसा समखौ होनानै दिनैनि बे सावरायनायखौ जाफुंसार होनायनि थाखाय बे आफानिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिबाय। खुलुमबाय।